हेल' लोगोफोर नै ओंख्रि ओंखाम संनांलायबाय दिनैबो दिनैनिया माबा खुसियाजों नोरसिंजों संबाय आरोना उनाव मानसि लोमजानाय नालाय उफाय गैया आं दहाय सिगाङाव बे खुसिया गोदानाय मानायखौ हारसिंहाय भिडिअ'थ' बानायनाय जायासै डाइरेक्ट ओंख्रि संनायाव नै उसु दामनानै दा डाइरेक्ट ओंख्रिखौ देखायसै नोंथांमोननो नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर भिडिअ'खौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामनांगौ जाबाय अलरेडि ओंखामा मोनखांबाय नै बे ओंखाम बे मोनखांबाय अलरेडि जाजोब्बाय दा नैबे ओंख्रि नायलांदों नै खुसियाजों नोरसिंजों ओंख्रि आरोना खुसियाजों नोरसिंजों संदों बेमारिनि थाखाय बिराद मोजां गोदौबाय आरो बेखौ एसे दैखौ रानहोबावसै जेब जेबनो बिराद बरिया टेस्टि जासिगोन होमबाना ओमफ्राय नैबाव दंबावो खुसिया खावसे गासिबो संजोबासै आरोना आं बुरजा बायना लाबोदोंमोन नैबाव खावसे दोनबाय नै बेखौ एवथ्रमनानै दोनबाय दा नैबे मोनबानो जाहैसिगोन आरोखि ना ओंख्रिया माथो खालामनो आरोना न'आव मानसि लोमजाबाय मानसि गैया रावबो ओंखायनो आं खोबना दोनथ'बाय दसे नोंथांमोननो एसे आंनि न'नि साइडनि जायगायाव देखायनोसै आं न' सिंनिफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आङो न' सिंनिफ्राय नाहरोबा नै सारिय'फाले हाग्रा नै बैथिंनिया बोरमा गन्द्रा नैबे कल दैखर दङ नैबे फाथै बिफां ओमफ्राय नै बैथिंजाय ओरै सालबारि बागान मालायनिसै आरोना आंना नैबे साइडनिया बे साइडनिया आंनि ओमफ्राय नै साइडथिं दङ बे थारमाने जोङो आंना हिन्जावा एम्फौ लादों सासे लोगोजों ज'नो था गायदोंमोन था बिलाइखौ खानानै लामब्रु नुजोब्बाय आरोना नैबे साल बागान दङ न' खाथिनि बे आंनि नङा गुवारथार आरोना साल बागानाबो गोजाननि न'आनो आरो मालिका साल बागान मालिका ओमफ्राय नैबे थायाबो गुवारानो गायदोंमोन माखासे गेजेर खन्द'आव दै लोमनानै थैब्र'बाय आरोना लोगोफोर ओरैनोथ' बेदर जानायनि थाखाय गायाखैमोन बे थाखौ जास्ट एम्फौ बिलाइनि थाखाय आरोना एम्फौ फिसिनायनि थाखायल' गायदों बुरजा सबाय बिमा गायदोंमोन आङो सबाय बिमाखौबो जाखांबाय जानाया खननै खनथामानो जाबाय ओमफ्राय नै दा अखा हाबाय थानाय खायाखै नै फिथाइ दङ बेलाय फिथाइ दङ बारा सिनायहरनो नागिरा थारमानेखौ आं गायदोंमोन आरोना न'फोरनो जा मोनजायो होननानै ओंख्रिया मोनसिगोनदां आंना न'आ नै ओरैनो जाब्बा जुब्बासोलै लोगोफोर नै माबायदि दोनो नै जिनिसफोरखौ बेयाव खान्थाल बेगर दङ फानलु दोन्दों मैथा बांगाल मैया बायना लाबोनाय बेगर दङ नै गाजर बिट पटल आलु दानिया देखायनोसैलाय आं नोंथांमोना नायदोलाय ओंख्रिखौ हायना देखायसै ग्लाब ग्लाब गोदौथारबायलै बावला खांजानाय एसे दसे दोनबावसै आरो जेसेबां गोबाव सङो एसेबां माने टेस्टआ बरिया जायो आरोना बे माबा मा होनो खुसिया आरोना लोगो खुसियाजों नोरसिं होनो जोङो दैखौ एसे रानहोबावसै आरामनो दसे खोबना दोनबावसै आरोना जाहाथे गन्द'आ उरायिनि बिदिबा भिडिअखौ माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आं दसे थाना खांनोसै खांनायखौ आं देखायबाय थाला नोंथांमोननो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय